लोगोफोर नै बारा बिराद मोजां जों माहाय दङ बावखुंग्रि हाजो लोगोफोर बावखुंग्रि हाजोआव दङ जों एक्चुअलि जोङो रिल्स भिडिअ फट'सफोर खेबनो फैदों आरोना लानो फैदों बेवहाय थ' आंजों लोगोआव दङ जोंहा मुंदांखा रांगावरानि देखायगोन आं दसे उनाव जों सानैजों खालामनो नागिरदों आरोना ओमफ्रायहाय दहाय न'निफ्रायनो आङो लानानै फैनो नागिरदोंमोन ब्लगखौ बाट लानो टाइम मोनासै ओंखारनायजों मानायजों बिराद मोजां आरो जों फैनाया लेट जाबावबायसो बेनिखायनो जायगाखौ नायनानै ओरैबायदि मोजां मोनदों आयेनबो फैदों आरोना जोंहाय थांबाय थानोसै थाब थाब लानोसै आयौ नुदों लोगो बेसेबां खस्थ' ओरैबायदि रिपिट खालामनानै बानायबाय थानांगौ ओरैनोबाबो मोननैसो माबा लाखाबाय सर्टखौहाय बेयावनो सेलेक्ट खालामनो होसिगोन आरोना दा आंनि लोगो खालामगासिनो रांगावरानि दा बेनि फालालाय खनसेयावनो जाखा आरो नोंहा एक्ट्रेसखा खनसेयावनो जायाबाथाय माइनास थांगोन नोङो बिराद मोजांलै मा होनबावनो नै जोंना दाबो जोबा फैदो थ' लोगोफोर जोंना सुटआ जोब्बाय जोबनो मान औ थांसैथ' एक्चुअलि जोबाखैमोन जोंना सुटआ बाट जोबनांगौ फोजोबनायखौ खालामनांबाय आरोना मानो होनबा नै सानानो गैला सान गैयाबाथ' मोजां नङाना जेने थेने जों मोननै हाबाय आरोना थ' लोगोफोर जोंनि मोसानायखौ नायदो आं फेसबुक पेजाव होगोन आरोना लोगोसे आं माबायावबो होगोन इउटुबावबो आरोना सर्टआवहाय थ' नायबानो जाबाय ओमफ्रायहाय लाइक शेयार कमेन्टबो खालामथार माबायदि जादों माबायदि जायाखै ओमफ्रायहाय बुङो आरोना बे रांगावरानिजों आंजोंखौहाय माने एखे नुनो नागिरो जोंथ' लोगो नालाय एखेखौनो नुवा ओमफ्राय थेवबो मानसिफ्रा होनो एखे नुयो एखे एसे नुयो खोमा बिदि ओमफ्राय जेखियानो जा जों दा थांनोसै जोब्बाय नै खोमसिबायबो जों बेजोंनो थांनांगोन दा आयानाबो हनै माबा माबि जानो लुगैबाय बियो बेलासि जाबायना माबानानैनो उन्दुनानैनो डाइरेक्ट फैदों बे खोरोमदा आयाना नोंखौ नुनानैनो आल्ला होनदोंदां दारिखौ नुनानै आयाना आल्ला होनोब्रा बियो फैदो आहा गैयाना फैदो लाला आङो दिनै दिनै लाला गाबोन सोलाबना सोलाबा लाफैफिननांगोन लस जागोन बार गाबोन उन्दुनाय गैया थाब फैखा